दा बेखायनो जायबा बिथांमोना यूट्यूब चेनेल दं एबा फेसबुक पेज दं बिथांमोना गाव गावनि फेसबुक पेज आरो यूट्यूब एबा जीमेल एकाउन्टखौ साबधानै लानाया मोजां नङाब्ला ओरैबायदि पस्टायनांगोन गुगल पे दंबा गुगल पेनि फैसाखौबो बिसोरो लांजोबनो हागोन मिथिबायना डेन्जार मानसि दं मिथिबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बर' हरबानि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन बेखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं गोबां मानसिफोरानो आंखौ सोंहरगासिनो दं आदा जि बिदाय बि बाथामोना जेलाव दं ना बबेयाव दं होननानै आरो माखासे सुबुंफोराथ' ओरैबायदि लिरदों रन्जन दैमारि जि बिदाय आरो बि बाथामोना मानो जेलाव थांनांगोन होननानै आं खोनानाय बायदिब्लाथ' जि बिदाय आरो बि बाथामोनाथ' न'आवनो दं गाव गावनि न'आवनो दं नाथाय रन्जन दैमारि सारासो जोबथेसालियाव दं आरोना नैबे गुवाहाटीनि लख्रानि सेन्ट्रेल जेलाव बेहाय दं दा जोंनि बिथां रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय थाबैनो आजिरा मोनगोन होननानै मिथिनाय जादों नाथाय माब्ला गगोन बेखौ जों दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै लोगोफोर आरो मोनसे खौरां दंबावो बे खौरांखौ आं लाफानो गोनां जादों माने फेसबुकाव मोनदों आं बे खौरांखौ बड'लेण्ड रादाबनिफ्राय बड'लेण्ड रादाब पेजआ लिरदों आथिखालाव बर'फोरनि गेजेराव मुंदांखा जानो हानाय बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा हेक खालामनानै इनसाइड बड'लेण्ड मुंनि निउज पर्टेलाव गाज्रि कमेन्ट होनानै राजखान्थिनि षड़यन्त्र खालामदों माने बड'लेण्ड रादाब पेजनिफ्राय बड'लेण्ड रादाब पेजखौ सोरबा हेक खालामनानै सिनाय मोनै दुथाङा हेक खालामनानै इनसाइड बड'लेण्ड निउज पर्टेलाव माने गाज्रि एबा राजखान्थिनि माखासे कमेन्ट हरदोंमोन बेबायदिनो गोबां गाज्रि मानसि दं मालायनि चेनेलखौ हेक खालामगोन मालायनि फेसबुक पेजखौ हेक खालामगोन सोरनिबा जीमेल एकाउन्टखौ हेक खालामगोन मिथिबायना ओरैबायदि डेन्जार मानसि दं मिथिबायना जोंनि बे बुहुमाव बबेनिफ्राय हेक खालामगोन बेखौ रावबो पात्ता मोननाय नङा दा बे जोंनि बर' हारिनि निउज चेनेल बड'लेण्ड रादाब बिथांनि पेजनिफ्राय गाज्रि कमेन्ट हरदों मिथिबायना ओरैबायदि लासिं सिं जागोन बेबायदि बड'लेण्ड रादाब पेज जानानै बड'फोरनि मोनसे निउज चेनेल जानानै बेबायदि गाज्रि कमेन्ट हरथाव जाया नङा होमबा उदाय रोङि बिमा बिफाजों होखारजाग्रा न'निफ्राय बेबायदि मानसिफ्रासो बेबायदिखौ मावो मिथिबायना बेबायदि हेक हुक खालामग्राफोरखौ मालायनि खस्थ' खालामनायखौ फेलें खालामना होग्राफोरासो बेबायदि खामानिखौ मावो आरो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावग्राफोरा थाबैनो जोबथेसालियाव जायगा मोननांगौ होननानै आं मिजिंथियो दा बिथांमोना गावसोरनि पेजखौ गावसोरनो मोनफिनबाय जानांगौ दानि बावैसो भिडिअ होदोंमोन मोनफिनबाय जानांगौ हेक जानायखौ दा जियानो जादोंला जायबा हेक खालामदोंमोन बिथांमोना थाबैनो साजा मोननांगौ नङा होमबा लोगोफोर बेबायदि हेक हुक खालामनाया जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां जाबाय दाखालि बावैसो मिस्टार इनुस बिथांनि चेनेलाबो हेक जानानै थांबाय नाथाय बिथाङा चेनेलखौ मोनफिननाया नाथाय थेवब्लाबो चेनेला मोजाङै खामानि होला ओरैबायदि मानसि दं मा होनबावनो आरो जोंनि बे बुहुमाव डेन्जार मानसि दं नोंनि मबाइलनि मा दं गासिखौबो हेक खालामलाबायग्रा मानसि दं मिथिबायना डेन्जार गिनांगौ दा बेनिखायनो आङो सोरबाफोर लिंक हरबाथाय बेहाय आं जानला मोनला क्लिक खालामा मानोना गिनांगौ जायो लोगोफोर नोंथांमोना बे हेक जानायनि बागै माबाफोर नलेज दंब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय बाय